Hello guys, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन बरायफिनबाय जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै हमनो मोनबायानो जागोन भटार आइडि भेरिफिकेशन भटार कार्ड भेरिफिकेशन जायखौ बुंनाय जायो नोंथांमोनाबो भेरिफिकेशन एबा भटार आइडिखौ भेरिफिकेशन खालामबायना खालामाखै जुदि खालामाखैबा नोंथांमोनाबो खालामना लानाया मोजां मानोना भटार आइडि भेरिफिकेशनखौ अक्ट'बरनि 15 खालारसिम होदोंमोन थारमाने 15 अक्ट'बरसिम होदोंमोन आरो बेखौनो भारत सरकारा दिनै एसे बारायनानै होबोदो 19 नभेम्बरसिम बारायनानै होबोबाय भारतनि गासैबो नोगोरारिफोरनि थाखाय आरो नोंथांमोनाबो जुदि बानायना लायाखैबा भेरिफिकेशनखौ नोंथांमोनाबो बानायना लानाया मोजां बेनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो डिरेक्शनाव बानायनो हागोन नोंथाङा अनलाइनबो बानायनो हागोन नङाबा नोंथाङा अफलाइनबो बानायनो हागोन अनलाइन बानायनो थाखाय नोंथांनि गामियारि ओनसोलाव थानाय सुबुंफोरबा गामिनि सेन्टार जेरै भटार आइडि भेरिफिकेशन सेन्टार गंफ्रोमबो गामियावनो होनाय जादों आरो बे गामियाव नोंथाङा भेरिफिकेशन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा जुदि दाबो अनलाइन खालामनो होननानै सानबाय थादोंबा अब्ला नोंथाङा अनलाइनावबो खालामनो हागोन थाखाय नोंथाङा गिबियावनो नोंथाङा मोनसे मबाइल एबा मबाइल नाम्बार मबाइलजों आरो सिमजों तारमाने मोनसेनि मबाइल नाम्बारा बेयाव एड जागोन आरो बेनि उनाव नोंथाङा बेयाव एकाउन्ट मोनसे खुलिना लानांगोन जाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा लागोन बे मबाइल नाम्बारजों नोंथाङा एकाउन्ट मोनसे खुलिना लागोन आरो एकाउन्ट मोनसे खुलिनायनि उनाव नोंथाङा भटार आइडिखौ नोंथांनि नांगोन नोंथाङा भटार आइडिखौ नोंथांनि इपिक्स नाम्बार जाय इपिक्स नाम्बारखौ नोंथाङा भटार आइडिनि गिबियावनो नुदो WWHA आरो बेबायदि दङ आरो लोगोसे नोंथाङा पासपर्ट पान कार्ड बेंक एकाउन्ट आरो लोगोसे रेशन कार्ड आरो नोंथाङा बायदि बायदि मोनसे आइडेन्टिटी होनाय बायदि जेरैबायदि आं बेयाव होनानै दोन बेफोरबायदि आइडेन्टिटीखौ नोंथाङा लाबानो जाबाय लानानै नोंथाङा गोरलैयै भेरिफिकेशन खालामनो हागोन अब्ला नोंथाङा बांद्राय गोबाव खालामालासिनो लेट्स गो एन्ड स्टार्ट आंनि मबाइल डिसप्लेसिम नोंथाङा गावनि भटार कार्डखौ एबा भटार आइडिखौ भेरिफिकेशन खालामनो थाखाय नोंथाङा गावनि मबाइल स्क्रिनाव थांबानो जाबाय थांनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव थानाय जायखिजाया ब्राउजाराव नोंथाङा टाइप खालामबानो जाबाय NVSP उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि राइट साइडथिं मोनथाम दटआव क्लिक खालामनानै नोंथाङा डेस्कटप मोड खालामनानै लाबानो जाबाय डेस्कटप मोड खालामना लानायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि गिबि पेजाव नोंथाङा गिबि मोनसे अपसनाव जेरैबायदि EVP बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजाव नोंथाङा भटार आइडि भेरिफिकेशन खालामनो थाखाय मोनसे एकाउन्ट क्रिएट खालामना लानांगोन भटार भेरिफिकेशननि मोनसे एकाउन्ट क्रिएट खालामना लानांगोन बेनिखायनो नोंथाङा डु नट हेभ एकाउन्ट रेजिस्टाराव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि नोंथाङा गिबि अपसनाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनांगोन एबा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बिनो जादों नोंथाङा बेयाव गावनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन जाय मबाइला नोंथांजों लोगोआव सानफ्रोमबो थायो बे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेयाव टाइप खालामनानै होनायनि उनाव सिंनि केपचारखौ नोंथाङा बेयाव फज'नानै होबानो जाबाय होनायनि उनाव सेन्ड OTP नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव जाय नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा बे नाम्बाराव मोनसे OTP थांगोन आरो बे OTPखौ नोंथाङा बे OTPखौ नोंथाङा मा खालामबानो जाबाय नोंथाङा फज'नानै होबानो जाबाय बेयाव फज'नायनि उनाव नोंथाङा नुनो मोनदो I have epic नाम्बार नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि भटार आइडियाव थानाय इपिक नाम्बारखौ नोंथाङा बेयाव फज'बानो जाबाय जाय इपिक नाम्बारा दङ नोंथाङा बे इपिक नाम्बारखौ मोजाङै फज'नानै लाबानो जाबाय लानायनि उनाव नेक्स्ट अपसनाव बेनो जादों नोंथांखौ इमेल एड्रेस नोंथांनि इमेल एड्रेसखौ होबानो जाबाय जाय इमेल एड्रेसखौ नोंथाङा सानफ्रोमबो लाफायो एबा नोंथांजों कानेक्सन दङ जाय इमेल एड्रेसा नोंथाङा बे इमेल एड्रेसखौ पार्सनेल एड्रेसखौ नोंथाङा होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथांखौ पासवार्ड बिनाय जादों आरो पासवार्डखौ नोंथाङा बानायना लानांगोन आरो पासवार्डनि गिबि हांखोआ केपिटेल लेटार जानांगोन बेनिखायनो आं पासवार्डखौ होबाय निजम @12345 आरो नोंथाङाबो होबानो जाबाय पासवार्ड मोनसे आरो कनफार्म पासवार्ड होननानै बुंदो आरो कनफार्म पासवार्डखौबो बेखौनो होबानो जाबाय होनायनि उनाव रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होबानो आंनि एकाउन्टआ रेजिस्टार जाबाय इउ आर रेजिस्ट्रेशन साक्सेसफुली
बेनि उनाव नोंथाङा गावनि हम पेजाव थांबानो जाबाय थांनायनि उनाव भेरिफिकेसन सेल्फ डिटेल्स बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो सिङाव बायदि बायदि लिरनाय दङ बेखौ नोंथाङा गोसो बायदि फरायनो गोसोबा फरायनानै लानो हायो बेनि उनाव नोंथाङा थांबानो जाबाय भेरिफिकेसन माय डिटेल्स बेयाव क्लिक खालामबानो जाबाय क्लिक खालामनानै नोंथाङा बेनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि डिटेल्सखौ चेक खालामबानो जाबाय नोंथांनि बैसो नोंथांनि आफानि नेम आरो नोंनि नेम नोङो स्पेलिंफोरखौ नायनानै लाबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा सिङाव मोननै अपसन नुनो मोनदों बेनि कारेक्सन अपसनाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय क्लिक खालामनायनि उनाव कमप्लिट जानायनि उनाव नोंथांखौ बेयाव नोंथांनि डकुमेन्ट्स बिनो जादों नोंथांनि जायखिजाया आपल'ड डकुमेन्टखौ आपल'ड खालामनो जाबाय नोंथाङा डकुमेन्टनि थाखाय बेयाव सिलेक्ट खालामनो जाबाय सिलेक्ट खालामनाय नोंथांखौ बिगोन जेरैबायदि पासपर्ट बेयाव लिरनाय दङ पासपर्ट रेशन कार्ड आधार कार्ड नोंथाङा जायखौ होयो आं बेयाव पान कार्डखौ होदो आरो बेनि उनाव आं पान कार्डनि नम्बरखौ बेयाव फज'नानै होगोन आं पान कार्डनि नाम्बारखौ फज'नानै होबाय बेनि उनाव चइस फाइलआव थांनांगोन थांनानै आं पान कार्डखौ बेयाव फट' एबा पान कार्डनि फट'खौ आं आपल'ड खालामनानै साबमिट खालामनानै होनांगोन साबमिट खालामनानै होनायनि उनाव माय डिटेल्स भेरिफाइ एबा अके जाबाय भेरिफाइआ बेनि उनाव नोंथाङा हम पेजाव थांफिनबानो जाबाय हम पेजाव थांनायनि उनाव नोंथाङा EVPM सिलेक्ट खालामफिनबानो जाबाय सिलेक्ट खालामनायनि उनाव सिङाव नोंथाङा माबा माबि लिरनाय नुदों नोंथाङा गोसोबायदि फरायनो गोसोबा फरायना लानो हायो नङाबा नोंथाङा नेक्स्ट अप्सनाव पुलिं स्टेशन फिडबेकआव नोंथाङा थांनानै नोंथाङा बेनि बेखौ फरायनानै नोंथाङा बेनि येस न' अप्सनफोरखौ नोंथाङा नोंथांनि गोसो बायदियै दङ गैया बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय सिलेक्ट खालामनानै नोंथाङा साबमिट खालामनानै होबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा हम पेजाव थांफिनबानो जाबाय हम पेजाव थांनायनि उनाव नोंथाङा फेमिलि लिस्टआव थांबानो जाबाय फेमिलि लिस्टआव थांनानै नोंथांनि फेमिलिखौ साफा साफा बेयाव एड खालामबानो जाबाय एड खालामनायनि उनाव नोंथाङा बेखौ साफा साफा भेरिफिकेसन खालामबानो जाबाय बेबायदिनो भेरिफिकेसन नोंथाङा गोरलैयैनो खालामनो हागोन गावनि आखायाव थानाय एबा गावनि जों थाफानाय मबाइलजों नोंथाङा बेफोरबायदि भेरिफिकेसनखौ गोरलै खालामनो हागोन बेनि उनाव 4 नम्बराव दङ नोंथाङा नेम्बार नोंथाङा जायखिजाया नेम्बार सोनो हागोन बेयाव 17 एबा 18 बोसोरनि सिङाव 18 बोसोरनि सिंनि नेम्बारखौ नोंथाङा सोनो हागोन न'खरनि जायखिजाया सुबुं नोंथाङा 18 बोसोरनि सिङाव दङबा बेखौ सोनो हागोन आरो नोंथाङा बेखौ सोआबाबो जेबो प्रब्लेम गैया मानोना बेखौ सोआबाबो जागोन बेफोरबायदि नोंथाङा भटार आइडि भेरिफिकेसनखौ गोरलैयैनो खालामनो हागोन आसा खालामो आं नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांनो आं खोन्थिनो नाजागोन भटार आइडि कारेक्सन माबायदि खालामनो हायो नोंथाङा बेखौ नेक्स्ट भिडिअखौ मोनबाय दं नोंथाङा दा जुदि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय अब्ला दिनै एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों बाय